Hello logofer back to my channel lang naman ko ang YouTube channel ko so boy ko bu border back finally logofer जोङो दिनै हाय सयजन जोंहाय गबि मोनजो थांजानो नागिरदों एवनानै जानोसै जोङो दायो अइल फ्राय खालायगासिनो लोगोफोर नै मोनथारसिगोन जाथारसिगोन बे जायोब्लानो एवनानै जासिगोन आरो लोगोफोरजों नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर गोलैनोसैमोन नै लोगोफोर बे खिबा आरो मावग्लुमोन नै ओमफ्राय गोलैनोसैमोन बाबो बासायबाय आरोना बेनो लास्ट जागोन बेबो जाजोबखाबाय नै बेनिफ्राय एसे आद्रा खामानि दंबाव सामब्रामाबो हानानै दोनखाबाय आङो नै बेनि उनाव जाबावगोन जों नाजों मैथाजों जोंना रेडि जाखाबाय नै नाजों मैथाजोंआबो रेडि जाबाय जालाग्राफोरा बिसोरनोसै नै जालादो मान फैयामोन जासाबनानै थांदो गोसो होनानै जादो मिथिगौनानै थैबा दाय गैया जादो बेवाय बेवाय बिजि जादों गाज्रि नुनाय माने इउटुबारफोर आरो गासैनोबो साफाखारिनि गोनांथि जोब जादो दा गुसु जाबा थावनाय नङा बारा मोजां जायाखै माबा दखाननि बायदि जायाखै ना माबाया बारा माबा नङाना एसे ब्लां ब्लां बानायनो मोनांगौमोन गैया जाहैबायना बेवाय जाला टुपिक नालाय टुपिकजों थुना जानोसै गावबागाव गंफा लानोसै ब्रा टुपिकखौ सालाया खामबावगोनसो नामाथाय इबार दे भिडिअ बानायनोसै गुदुं सिटि संला हागोन माथिया नोंखौथ' बानायना होनांदों जाया जोंलाय बानायदों Yummy. Petra, jadi Petra nih. Kayak nggak tahu. Kayak nggak tahu nih. Boleh. Bisa boleh. Manhajan mansur. Biasa ini mah berapa bisa ya. Boleh. Manhajan mansur. Ya, kamsa kali lagi nak. Roma gas lagi nih. Wah. Sana biar jalan, jauhnya bangsin saya nih. Mau nih khusus mau hidup. Nih. Ayo tinggi. Heran. Siapa bang Rin mau mati? Buat kimi loh. Mati. Ini gue beranda. Sana sudah, mati bukan. Ngapun kim mereka mati? Phone kamu nama lah. Người yêu mày yêu gần người từ yêu gần này yêu gần. Esme kamera ni dorong jalan deh nih. It was interesting. Ada dalam. Ini pada kembar. Malah. Ini kalau sih. Esme malah girlfriend boyfriend ke sana mobile tuh enak lah dong single gaya nih rauber. Panel ini ada di sana kan deh. Sana ada lagi, bujuannya kita. Boleh aja. दुन्दिया नांगौमोन ब्रा ओमफ्राय दुन्दिया गैया ना सामब्राम गुफुरबो एसे होनांगौ ने सामब्राम गुफुरजों हानायनिबो होनांगौ ब्रा गोथाव जाबाय जागासिनो गासिनो नै आंखौबो दिन्थि एसे नै आंना हिनजावा गोदोनि इस्लाम हिनजावखौ नायजागोन जागोनलाय दा एक्स नै बैथिं नुहुरखादों मालाय गोबां दंखायो साइनबर्डआ नै बेखौ होनदों गोदो गोदायनि साइन बर्डनो ओमफ्राय हौवाखौ नायबा दस्रासो नुयो आरोना नै दानिखौ नायबा दस्रा आलाग आलाग थेंक इउ आ बिनि क्रेडिटआ बिसिनाव थाङो सा जायो खावनो सोंगौनो सानैखौबो थेंक इउ
आइजों लाहरनासै थेंक इउ होननायखौ थेंक इउ आसोरबाय दा जादों रोजा साबायखर दाने ओंखाम सुरु खालायनोसै नैसो ना फ्राय डीप फ्राय होनो आरो बेखौहाय नंगौ नामा बेनिफ्राय ना बाथोननो बियोनो हायग्राफ्रा हायदो मामबार गासै नायलोगोफोर इउटुबारफोरा माबायदि भिडिअ लागासिनो दं भिडिअसो लागोन ना गुसु गुसु खालामनानै जायो ओइ फिसाबाबो बे बिदिखायसो फिसा बेहा बिदि गैया बे एसे गिदिरसिनबाव नै बिदि गोनांखौ जायो लायो बिसि फिसा नाया मा जाबावगोन बिसोरजों फाइनालि लोगोफोर मैयाहाय सेथि जाबाय दिनै नैथि खेब जाबावबाय जों बे डाइनिंआवनो जाबावबाय नै देग्लाया गबि मन्जुरियानो जाहोथिबाय आरोखि जाबा सुबा नै मोदोमावसो नांफाबावबाय सासेया जाहोखायदोंरा जाहोथिनो आरो ओमफ्राय दा जोङो मा होनोमोनलाय इयो नाजों मैथाजों ने ना नङा थास' बिथराय मैथाबोब्रा थास' बिथराय मैथाजों ना बिदि आरो जेनेबा खौराङा दे बाथ्राया जिगिरि थास' जिगानियाव लायनाय जों बेखौ जिगानि ना जिगिरि दे जादो दे जादो नेबाय थानांगौ नामा भिडिअ खालामनो आंखौ हमबाय थाब्रा भिडिअ मोजां मोनदों माथो नोंसोरखौ देखायथ'ला आं जानोसैबा बेंज्लायालाय गाबोनलाय मा संना जाहोबावगोन देहाबो फैदो दे सानफ्रोमबो संना जाहोनांगौ मा संना जाबावनांगौ हटेलाव मा गोथाव गोथाव जाहोयो चाइनिसआव नोंसो सबसे मोजां जानो आं खोन्थाना होनोसै दे माया साबसिन मालाय बावबायसो नुडल्स रोङा बियो ओंखाम आइटेम ना मा आइटेम नांगौ बेखौ फ्राइड राइस बानायदोब्रा गाबोन गोथाव मोननानै जानो बानायो फ्राइड राइस बानायो ना मा बानायो जा गोथाव मोनखायो हा गाबोन फ्राइड राइस जानोसैब्रा होमबा जादो दे ना आब' दे जादो दहायनि बे मुला ओंख्रिसो जा आं एसे जाना नायनो र' मुला बेखौनो खुमब्रा होनदों दा खुमब्राजों मुलासो नामा दाउसो ना मासो होनदों मुलाजों आलु इयाव ना दङ ना फिस मोनसे लागासिबो जाखांलाबाय लोगोफोर नै जाखांनानै डाइनिंआवबो फुगाराखै जिरायलाबाय बिदिनो जिरायलाबाय नै जों उदैफ्रानो गोरोन्दां गोरोन्थि मोनजोब्बाय जा गोबां गोबां जाबायना गामसा गानलायलाय दिनै बर'नि जै बर' हारिनि जै गुड नाइट गाइस बाय बाय जि नायखायो मानसिफोरा भिडिअआ एसेयावनोसै लोगोफोर थांलानोसै नै बिसोरो साथामबो थांसिगोन जोंखौ गालांनोसैनो बहाय गाबोन फुङाव फैफिनलायसिगोन आरो उन्दुनायाव आलाग आलाग थांसिगोन थांदो दे जारौमोन सिख्लायफोर बाय बाय लालांदोब्रा बेंग्लाय जुमिटुनि हिट मिथिनो बिले खथ' मोजां ओरैबा जमेट'आ दाख्लै कास्टमार आरो अरेन्ज कालार हेलमेट हेना होननासो सिनायलायनो बिदि होनना मानो होनाखै ए बे अरेन्ज कालार हेलमेट लानाया ना होननांगौ बेनो फैबाय थादों दे थांदो आंनि मबाइलखौ चार्जिं होदों भिडिअ एसेयावनोसै लोगोफोर थांलानोसै नो मालाय ओंखारलांजोब्बाय गाबोन लोगो मोनगोन औ दे अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब औ सानसु बर' ब्लग येस थाबैनो लोगो मोनगोन आरो औ बाय बाय नोंथांमोननि अननायजोंसो देखायो नालाय जों ने इउटुबारफोरा ओंखायनो पाब्लिकफोरनि अननाय नांगौ आरो हेफाजाब नांगौ बाय बाय औ दे गुड नाइट बेवायनिखौबो खालामदो सिडि बड' ब्लग आरो सानसु बर' ब्लग ओमफ्राय जोंहा बिथांनिनो मेसेजनिबो दङ जाहैबाय मा नाममोनलाय
निरला नार्जारि आं इखौलाय मोनथिखाबाय बयबो फामि सना आं इखौबो साबस्क्राइब खालामना होदो जल्दिनो 1K जाथारदोंसै लोगोफोर नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय थांसिगोन आरो बिसोरो दे आंबो नुवाबाबो बाय बाय लासिगोन औ दे बाय बाय थांना जोब्बाय